आया गावदाङालाय बहा थांनो नागिरदों गानफब जोमफबलाय र' सोंनि आं फाग्लि रलाय आयु गुमैसो माथो हाब फाग्लियालाय बहा थांनो नागिरदों गानफब जोमफब ना सोरबा 6 नाम्बारफोरजोंसो खारखोमा लांनो नागिरदों नामा आंलाय हा सेन्देलाबो हाइ हिलबावसो सादोर बिरलायनाय फैबावदोंसो थाङाहाय मा गुमै लोगोफोरजोंसो रङियाव दख'ना लायनो नागिरदों लोगोफ्रा बै लामायाव नेगासिनो दङनो नंथ्रान्दै बेनदेन थगायदों बायदिसो मोनलाय लांदोंलां मानसिखौ नायनानैथ' थगायाखैहाय मा गुमै नोंहालाय बे हाग्रा बारियावलाय माथो खालामहैदों एफा बेरे फुंजानिलाय मोसौसो खाहैदोंमोन आं बैयाव दुब्लि बारियाव गांसोफोरानो गैलासै लांदां जाजोब्बाय नै खायै ओमफ्राय मोसौआ गांसोखौनो मोनजाला नालाय ओरै हाग्रायाव खाहैदोंमोन आं हाब गुमै गावसिना मोसौआनो गैथारा गावहा हाग्रा बारियावसो खिनो थांखाथारदोंहाय बे मिथिखानानैलाय माथो सोंदों होनबालाय खिनो थांनायखौ मिथिखानानैलाय थांदो होनबा नै नोंना लोगोफोरा नेगासिनो दं दा बास मोननाय नङा नों थाब थांदो दे होमबालाय गुमै नोंहा थाथ'दा थांसैहाय हाथाइफोरखौ बारा फुजालाबायलै बहा थांखोब्रा बे बिंगि बुरियालाय ओंखामखौबो संदोंना सङाखै बायदिसो मोनदों आं थै उखैनाय हालाय लांला सङाबाबो ओंखाम गोजांफोरखौनो जालाबायनोसैलां होद गोरान दै लगायनानै होनोसैलां ओंखामाबो खाथोसो माथो आयु दाउनो दोननाय ओंखाम जाबाय दां फाग्ला बोराया मा दाउनो दोननाय ओंखामसो दाउ बेमार जानायखाय दाउनो होनोसो मुलि लगायनानै दोनदोंमोन आङो ओमफ्राय खाथोसो होनदों फाग्ला जालालां फाग्लासो जालालां हगार बुरै गय लाबो गय जानो गय दै गयलै गय बै बिफांनि फिथाइ गय सुनि जाग्रा गय औ र' आं लायनि औ आदा मा खालामदोंब्रा ए फंबायसो माथो फै जिराय फै बै सियारा लाबोफालै जोंहा नैबाव जिराय माबालै आदा आंनो माबा मोनसे खोथासो फैदोंमोन र' आं माबा मोनसे खिथाग्रोनि दा खोनासंगोन नोंनिखौ दे बै दाउफोर लोमजाबा होनाय मुलिखौ मानसिया जायोब्ला थैयो नामाब्रा जेबो जाया आदा टेनसन लानाङा सोरथो जादों जायाखैलै रावबो ओरैनो सोंदो आरो आं मिथिनानै थानाया मोजां ना जेबो जाया जाफ्लांबाबो बेफोरखौ बाद होदो मानसिफ्रा खोनाबा मिनिलाबायगोनसो ओमफ्राय मानो फैयामोन नोंलाय माबालै आदा मा बे जालाखौखौ दाख्लैहाय बै इसाजों बैयाव रायलायनायसो नुदों आङो अरजाला मोजांसो लाबोआबो जासिगोन बैसोबो जाखाबाय मिथिबाय नाय गया जा नों जाया नों गैया माथो
जाथ'दो आदा थांसै आं थांसै औ दे बेदिनो खबरफोर दंबा औ खिथाफैबाय थादो जागोन दे थांसै आं दे नै बिमा फैसा हरलाय फैसा बेदर लायनो हाथायाव बेदर फैसायानो गैला जालाखा कलेजाव थाङोनो लानानै थांबाय ए दे लांबायबालाय अरजाला लांथोंसै ना औ नै बिफा आं गिलिर बुस्थुखौनो थिखांनो हाला अपारेसन जानायाव उदैया सायो हायोब्ला रुवाथिखौनो नागिरना नायदो गैला रुवाथिखौनो मोनला बै सिनाव गावदाबमोनाव दाख्लै रायलायहैखांखाबाय आं गसिगोन होननायखाय बेबो थालानो न'आव थांसिगोन गबानो न'आव थांनानै हाबा जाहैसिगोननो ओमफ्राय आरो बैयाव सप्तानैनि उनाव गगोन बेखौ गयोब्ला आं रायलायनानै लाबोगोन दुवारि मोनाव सोरनाव दुवारि मोनाव दुवारि मोनाव औ नाङा आंनो बिसिनिखौ होनबालाय आं नागिरला नों मावबाय थादो बोथोरा मोजांथार माथो खैजिमा बिदैफोरसो नागिरलाबायसैलां खैजिमा बिदै लायनो आं खैजिमालाय अरग्रा खैजिमा बिदै दंफाङाव जे थायो गंगार थाइसिब थाद फाग्लि खैजिमा बिदै खैजिमा बिदै बै दंफाङाव जे थायो खैजिमा बिदै ए खैजिमा औ बिनि बिदै लायगोन ओंखायनो बै मैया आं गाननाय गिन्जिया गिन्जि ओमफ्राय गामसा ओमफ्राय मना ओमफ्राय बै सिखा खंखाय औ लायनांगौ औ लाबो दे औ दे बिंगि मानसिफोरजोंबाथाय रायलायनो बिराद दिगदार मोनबायलां मा खिनिगान लाफ्रांखो आंबो थाखा फैसानि लबावनो दाना सेस बरबाद साला माथासो गरम जाजोब्बाय रायलायबाबो बुजिला जालै बिदिजों नै सिखाया ओमफ्राय गिन्जिजों गामसाजोंलाय गिन्जि गामसा बैयाव दोनदों आं गाननानै थांदो बैयाव औ दे थाथ' दै न'आवनो ओरै थांलाबायनाङा दे ए है नै मोनसे दं माथो बेखौनो हाननांसिगोनलै साला नै दान्दाबो दंखायो माथो जागोन ना जायाब्रा बेलाय जानो हागौलै ए गाखोथारसैलां आयै ह जालालै ओइ दान्दाजों हाननांसिगोनलै आइदै खोजिमा मारिजोब्बाय साला गामसासो गुलायलांबाय आइदै साला अरनाङि जायगाफ्रावसो अरलाबायो जायगाबो नागिरदाव सखा दान्दाजोंसो थुख्लायनांसिगोनलै जानाय नंला ओइ खासि लाना फैलाय बाबु थांब्रा खासि लायलाय जानाय नंला जि आलौजोब्बाय आदै हाब सान्दुंआबो माथो दसे जिरायथ'नोसैलै आया मानसियालाय बहा थांखो आया खिफैबावबायसो साला मैया जानाया दिनैसो मोजां गबाय आया मानसियालाय अबाव थांखो ओइ नोंखौ आगै नै नोंखौबो आया मानसियालाय लावमारबायसो नामा ओइ मा जाखो फाग्लिया सिमां माने फैथारसै माथो
थांसैलै नोंसोर बेयावसो लाइन मारिगासिनो दं र' नोंसोरखौ गुमैनोसो न' खोन्थाहैखागोन आं ओइ जालाख' बोरै फैलाय फाग्लाया बे सान्दुं गोसो ओरै मावफ्लादोंसै बे साला फैथ'लाय दसे मा जालायखोब्रा देलाय हा माथो जाखो आदा मानो लेंहरामोन माबा सोंनो नागिरदों आं सानै साथामसो मानसिफ्रा नोंखौ माबा माबि खिथाफैबाय थादों खोथाया नंमारगौना नंमारा बे बाथ्राखौसो सोंनो लेंहरदां हाब आदा मा खोथाब्रा गिलु बालु नोंबा मा खोथा सोंगोन नों खिन्थु थगायनो मोना दै एकदम अरिजिनेल खोथाखौ बुं आं जि सोंगोन हा जागोन आदा थारमाने नोंना गोसोथोनाय दंना गैया एकदम थगायनाङा है दादा दंनायालाय दंमोनलै सासे दङ दा गोसोथोनायालाय अरिजिनेल ना ओरैनो टाइम पासनि थाखायब्रा गोसोथोनाया अरिजिनेलालाय अरिजिनेलमोनलै आदा लानो होननानै गोसोखादोंमोन उनफ्रावसो मा जागोनथाय लानो होननानै गोसोथोदोंबा लाबोदोब्रा उनाव सोरजोंबा लांजायोब्ला गालालानो आंखौसो खुद्रिबाय थागोन नों फाग्ला गथ' लाबोदो थाब लाबोनायाथ' लाबोगोनलै आदा दा माजों जाहोनो दे नोंदा थानायाव माखौ टेनसन लादों नोंलाय जाम्बा नायनो साफा नंगौना नङा बेखौल' बुं साफायालाय साफामोनलै आदा बुहुद साफाखा होमबालाय मानि टेनसन बाव दे होमबालाय आदा नों लाबोजानो लुगैथारबायबा साननैसो थानानै लायनोसै आं साननैसो नङा हायोबा गाबोनफोर लाबो थोद आदा गाबोनलाय बोरै लाबोबायनोब्रा थाब थाब लाबो नङाबा जानाय नङा सोरबा लानानै ब्लद थांबा आजिखालि बोथोरा फोथायजालालै मिथिगौ जाम्बा गथ'निया जुदा जाजोब्बाय एसे खोनाबानो सोरबा ब्लद लानानै थांगोन दे आदा नोंनि बायदिनो जाथोंसै दे मावहैफिनदो थां दे आदा थौदो गाबोन थांसै आदायाबो लांनो थिनगासिनोखाय आंखौ रायजो राजाफोर फै जों बयबो जालाख'नि हिन्जावखौ नायनो हनै हनै मालाय दुगाथार सानैजों थाबायलायदों